खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नै आंहा दिनै खांख्लाबारियाव थांगासिनो बाजार खालामनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेनो थांबाय सौफैबाय खांख्लाबारियाव एक्चुअली खांख्लाबारियाव आं माइब्रा माइरं लांनो फैदों आरोना लोगोफोर उवालाव देनाय मोनोना बाव बैसागु संनांसिगौ नालाय थ' बेखायनो आरो नै आब' माइब्राया गोजा गोजा लाबोबाय थाग्रा गैया हा मा राबावनांगौ खांख्लाबादा बाजार औ सिङाव जायो फुल नुगासिनो ना जा गोबावसिम फैया खांख्लाबादा बाजार बिराद फ्रेश फ्रेश मैगं मोनो आरोना गलफबसो लानांगौमोन दोननानै जाबा मोदोम जायो गाबोन जालालाय आब' गाबोन समबार ओंखायनोथ' दोननानै जाबा मोदोम जायो संख्रिसि आराम जायो मोदोम जाजोबगोन बियो आंबो भिडिअ बानायो नालाय आंनाव गैया नाथुर गोरान ना गोरान जा मोजां मोजां फानो आरोना नाथुर लाबाय नाथुर लाफाजों बेसेबां मा बुस्थु बियो आब' मा बुस्थु बियो खोन्थादो जोगोनार जोगोनार थाइबें नङा थाइबें नङा अबे देरसिन होनबा गिदिरसिनखौ अजनखौ थिखोना लाबाय मालायखौ नायग्राखासो ना नाय होनबा गोखै गोखै एसे मालायखौ नायग्रा एसे माबा आरो मोखांफोरजों एखे नुबा सिनायनो हायो औ माबा खानांगौ जानाय सांग माबायदि गोदै नंगौना नङा खुवा खुनानैसो नुबाय माइब्रा माइरं लांनो फैनाया माइब्रा माइरंखौथ' मोनाखिसै बाट मैगंखौसो मोनबाय आरो अननाय जाबाय आरोना आं सानदोंमोन कि बैसागुनि एखेबारे संनानै दोनखाथानसै आरोखि ना रेडिनो माइब्रा माइरंनि सेस मोनासै मा खालायबावनो दाना क'क्राझारावनो थाङै थुङै नागिरहैफिननोसै आरोना थ' प्रग्रामानोथ' मा प्रग्राम जादों मिथिबावानो आङो रोंगौथि ओमफ्रायहाय नै दिनै जोंना मिस्टार थेख्लानि बार्थडे आरोना थ' बेनिनो रेडि खालामगासिनो ड्रेस चेन्ज खालामदों आयो मेरो बार्थडे बय आयो बार्थडे बयनो नै गामसा गाननो नागिरदों ओमफ्राय ओरैबायदि बेखौ गाननांगौबा केकखौ हाया होनबावबायसो मिन्थिबाय ओरैबायदिखा ओइ मोसौ
गाखोनाय फै गान गाखोनाय गान थाखै गान यार बाव बै सना लोखि फट'शुट जागोन गोरै फै गोरै फै गोरै फै लासिंसि नोंखौ होजोबगोन आं इउटुबाव मिथिबाय गाखोनाय गान बार्थडेआ नै बार्थडेआव खोथाबो खोनासंनांगौ जोंबो नोंनि खोथाखौ मानिजोब्बाय मिथिबाय हो आंनि फिसामोनब्ला है नोङो बेथा मिथिबाय मिथिबाय नोङो बिदि बुरखायनांगौबा आंना माथायानो खामानि होआ बार्थडेआव खोथाबो मानिनांगौ बोखोबाव बेखौ औ दा दुथियाव नुजायैनि जोंथ' बुरखायबाबो हाखायाखसै नालाय ओमफ्राय बिमादैखौ सासे बिमादैखौ लेंहरबाय आरोना आङो जोंनावनो थायो दा बिसोर गानहोनो हाबाय आरो गासिबो दायालाय आंनावनो ज'खा आंखौनो जानला मोनला बुबाय था आंखौलाय मा नांनायनि बुलाबायनांगौ उफाय गैया आरोना बिमादैखौ जोंनाव थाग्रा बे बिमादैखौ लेंहरनानै गानहोनांबाय आरो माने जोंथ' हाखाला नालाय ओमफ्राय मालाय मानसिजों ना खालामनो हाया नालाय ओंखायनो फन खालामनानै लेंहरबाय आं जोंहालाय ब्लग भिडिअ बानायखांनाय लोगो लोगो गार होनदों बेसेबां मा मन्त्र जादु थना खालामजोबनांगौ 2 3 gather 2 3 5 6 8 9 9 फुरा जाबायना औ 9 फुरा ए आइ इउ जे केपिटेल लेटार ए 15 नि नालाय बेयाव 15 ओरै थाफैदो ओरैहाय स्राङाव अबेयाव स्रां नुगोन दे मारा लाइटा पेन्डेल नोंना खर' गाननाया थाइदा बिसना ओके खर' गाननाया दासो हानदोंमोन एखे माया खर' गाननाया सानदों बावलायसै मा जाबाय दे फैदो फै खाथियाव गासैसिनो दे मोजाङै माधुर नाय फैदो नहीं जाओ तुम्हारे साथ दे ओपन दे जल्दी ओए चिकन ले दे हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे जानकी हैप्पी बर्थडे टू यू मे गॉड ब्लेस यू मे गॉड ब्लेस यू मे गॉड ब्लेस यू डियर Happy birthday
Ini kalau mana deh. Di koni ke dia pula. Ini kalau Ab lo hat belo ha. Ab kilau disco kilau nak. Mami ko kilaw. Nah. Buat kopi. Lu ada yang ni. Mari ko ba din? Namaste, Maria. Photo nga wala. Zor namaste na malay. Harus beda. Kita mau. Pek mak जिंदगी खेक जाफेर बियो गावनि बादिन खेकबाबो जाया ओरै मा गोथाव थाखो बेबा कब जुलाय नगो आं बेनो बुदनो आं बेनो बुदनो Boleh. Bagus, nonu jangan sih. Kok kamu udah hasil proses kok? Berikut hasil apa? Sina. Both tasty. Sweet. Okay. थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जोंहा बिदिनोखा थेख्लाजों आंजों बुलाय सोलाय आरोना बाय बाय थेंक इउ फर वाचिं